जों प्रत्येक दिन नि हाइकेनियाव तिनिबो आइन माना नाखाव जों चेकिं खायो फुङाव फुङावफोराव आगरतलानि कायसा बास बे फायमानि बांलादेशे फिरगै थानानि उद्देश्य बरफ फायमानि एपर जों बरनो रंखा रमै सोंमानि बरफ शिकार खायया जे बरफ बांलादेशी तेबो बरफ साका एक बছর सिगां बरफ इंडियाव हाबमानि सामनि बागै एरपरे बरफ 15 तारिख वेस्ट बेंगल हইতে बरफ बांलादेशे तासे फिरगै थानानि बागै बरफ फायमानि एरपरे जों बरनो आइन मारो तिनि रंखा बरनि बुंखाय खरकसन बुंखाय पुंप्रा मुरु बाबार नाम मांक्रा मुरु बार नक बुंखाय टाउपारा पीएस लामा डिस्ट्रिक्ट बंदरबन बांलादेश ते खरकसन बुंखाय सयकत बरुवा बुफान बुं दिलीप बरुवा कामी हातासरी थाना खाय पाटिया डिस्ट्रिक्ट चट्टग्राम बांलादेश नाइदि और आं आगस्ट मासाव थानाय 2023 नि आगस्ट मासाव जयन खायमानि परे आं जे बांलादेशनो जों 3-4 बार रंखा एवं जे जों ट्राई माने चेष्टा खाय दङ ते बरमनानि बागै बरन कासनानि बागै जे इलिगेली जारा जे सिनि भारतबर्षआव हाबनाय बरन जों कासनानि बागै आनि अफिसार सह जों टीम सह जों तेव चेष्टा नाय दङ बा खाय दङ अच्छा सारनि चिकित्सा परिस्थिति आं इंस्पेक्टर सनेश देब्रमा उसी सिलासरी थैंक यू